हेलो लोगोफोर दिनैहाय सावरायगोन बिश्वनाथ सारियाली सनितपुर बिथांमोना बिटिआरआव हाबजानोखौ लुबैदों। दिनैहाय बेखौ सावरायगोन सोरनिफ्राय स्टार्ट खालामगोन गोविंद बिथाङा दाखालि मोनसे राव होनदोंमोन जे जोंनि बिटिआरआव थाखानाय डिस्ट्रिक्ट मोनब्रैखौनो मोनफा मोनफा बोखावजोबनानै गामि दानख'नायफोरखौ जुदि दानख'जोबखांनानै बिनि उनावहाय डिस्ट्रिक्टखौ जोङो मोनफा मोनफा बोखावनानैसो बिनि उनावसो बै बिश्वनाथ सारियालिनो ओरैहाय सनितपुरनो मानो बेखौ डिस्ट्रिक्ट बारायनायनि खोथाखौ होनना बुंदों आरो बावहाय बे मोननै डिस्ट्रिक्टखौ ब्रेकेटआवसो दानखाखाङोब्ला गामि दानखाखाङोब्ला बिनि उनावसो ओरैहाय हाबनायनि खोथाखौ बुंदों। थ' माब्रैहाय बेखौलाय गामि दानखानायजोंलाय माबोरै लोब्बा? गामिया जुदि सोसनखानायनि जुदि जोंहा मोनसे माबायानो दंखायोब्ला मा बेलाय दा गामि दानखानायजोंलाय माथो खोथा दं बेलाय? जेबोथ' खोथायानो गैया। डाइरेक्ट सोनानै होदो आरो माथो कमिसन दाना होबावदोंनो दिनैसिमबो बेखिनिखौ गामि सोसननायनि माबायावथ' दिनै आंहा मोनसे डाउट दङ। गामि सोसननायावबो बहा हानो माबोरै हागोन? हानायनि खुनु लाइनखौनो नुवाखै आङो। दिनै बिश्वनाथ सारियालिनो सनितपुरनो बेफोरबायदियावथ' आफादनि नाम एथ'राब बुख्रेब जानाय दं, एथ'राब दिनैहाय गावथार जानाय दङ, एथ'राब दिनैहाय सोरबा गावथार जानायानो दं। न'खराव सोरबा सासे सानैया गावथार जानायानो बहुदानो दङ। होनबा दिनै बिथांमोना मानि थाखाय नांदोंमोन? सोरबा बर' हारिनि थाखाय नांदोंमोन। दिनै बेफोरबायदि जायगानि मानसिनि जायगायानो जुदि हाबहैयाबा होमबा बिसोरबायदि मानसिनि बै बर' रायजो राजाफ्रा माबायदि सहायनानै थानो हागोन? आरो आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन, इउबिपिअनि खोथायावबो फैगोन बावहाय। इउबिपिअआ दिनैहाय बिथांमोना हजोंनो दङ। हजोंनि बर'फोरखौ लानानै दिनैहाय मा खालामदों? आरो एक्स एनडिबिफोरखौ लानानै बिथांमोना एसेबो नायनो हायाखैना? आरो बिथांमोननि जिहेतु रिहेबिलिटेसननो बिथांमोननि केसनो बिथांमोननि जाखिनि अनसुंथाइ मोननांगौमोनथाय बेफोरखौ सोरबाथ' मोनाखै। केसनि बेलायावथ' सनितपुरनिफ्राय जों ओरै बिटिआरआव थाग्राफोरनाव मेरला सेंग्राफोरनो फन फैयो, गोबां मानसिनावनो फन फैयो। दिनै बिथांमोनखौ इउबिपिअआबो एसे नायोब्ला मोजां। दिनै बिथांमोननि इउबिपिअआबो दिनै सनितपुराव जेसेबां एनडिएफबिनि केडारफोर दङ बिथांमोना गोदाव सोराव जानानै दं। सोरबाया बिटिआरआव दिनैहाय हाबनानै थाफैबाय, बिटिआरआव थाबाय, गोबाङानो बिटिआरआव थालांबाय। खिन्थु हजोंहाय जायहा बिटिआरआव हाबफैयाखै, जायहा बिटिआरआव फैयाखै, दिनै बिसोरो वारेन्ट फैयो। बिथांमोननिखौ आं सानदों इउबिपिअआ जुदि बिथांमोनखौ जुदि ज' सावरायनायाव जुदि मोजाङै लायोब्ला, मोजां दायथ' लायोब्ला, बिटिआरनि लिडार बिपिएफआनो होन इउपिपिएलआनो होन मोननै सरखारबो बे सनितपुर बिश्वनाथ सारियालिनो धेमाजिनि एनडिएफबिफोरखौ नायखाया। ओंखायनो मोनसे इउबिपिअआवबो जुदि बिथांमोनाबो सागानगिरि जाफादों हिसाबै बिथांमोनाबो बै एक्स एनडिएफबिफोरखौबो ज' लानानै नोंथांमोना बिथांमोननि केसखौ रिक्स लानानै जुदि मावोब्ला साबसिन जागोन होननानै आं आसा खालामदों। दिनैहाय सनितपुर दाखालि मोनसे भिडिअ सासे बिकु बसुमतारी बिथांनि चेनेलाव आं नायदों, बिथांनि चेनेलखौ नायदों। सासे बेसेरा खामानि मावग्रा आबादारि ना मा सेहेराफोरखौ नायोबा आबादारि बायदि नुयो। जाय हक बिथांनाव एसे मोननैसो कुइसन सोंदोंमोन जे नोंथांमोना बिटिआरखौ गामि सोसन जानोखौ लुबैदों नामा होननानै बिथाङा कुइसन खालामदों। बावहाय बै बर' रायजो राजाया बुंदों जे जोंबो बिटिसि बायदि जोंनि बिटिसिया जोंनि बेसिमहालागै सिमा बारायनो जानायखौ जों लुबैदों होननानै जायगानि मानसिया बुंदों। बिकु बसुमतारीया बुङाखै, आं बुंनाय राव नङा, बिकु बसुमतारी बुंनाय राव नङा। बै जायहा सनितपुराव थाग्रा, बिश्वनाथ सारियालियाव थाग्रा थागिबि बिथांमोना लुबैदों। होनबा जोङो दिनै बिथां गबिन्द बसुमतारीया दाखालि गामि दानख'खांनायनि उनावसो, गामि समस्ति बोखावखांनायनि उनावसो जों गामिखौ बारायोबा बारायहैनो हागोन बे अपसनखौ बिखौसो होननानै बुंदों। खिन्थु बिबो ब्रेकेटआवसो होननानै दोनदों आरोखि। बेबो जागोन ना जाया बेफोरबायदि
गामि बारायनायखौ बिथांमोना माबायदि सिस्टेमाव बुंदों गामि बोखावोब्लाथ' दे बिटिआरआवथ' दे बोफ्ले बोफ्ला बावहाय बेसेबांबाथा माबा जाहैगोन समस्ति जाहैगोन चिरां डिस्ट्रिक्टखौनो मोननै बोखावबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ मोननै बोखावबाय बाक्सा डिस्ट्रिक्टखौ मोननै बोखावबाय उदालगुरिखौ मोननै बोखावबाय होमबा डाबल जाहैजोब्बाय अब्लासो ओरै सनितपुरसिम बारायनायनि चान्सआ दङ होननानै बुंदों थेवबो जागोन ना जाया आंहा मोनसे सन्देह दंबावो थ' जेखियानो जादोला आं दिनैहाय भुटानाव हमजाना थानायनि बारै माखासे खोथाखौ होननानै बुंनि दिनै रनजित बसुमतारी मोनाबो दिनै मावनो हायोमोन दाखालि देरहासार इस्लारि बिथांनि चेनेलावबो खोनादों आं आरो फेरेंगायाबो माखासे बुंदों जाहैबाय भुटानावहाय जेसेबां हमना थाजानाय बिसोरखौ जों बरनगोन होनना बुंदों बरनोब्ला मोजांलै फेरेंगा बाहाय मिथिबाय बरनोब्ला मोजां दिनै नोंसोरल' नङा नोंथ' आफादाव एथ'राब सिनियरबो नङा जुनियरसो आंबो बेखौ बुंगोन नोंबो जुनियरसो सार गबिन्द मोनाबो दिनैहाय जुनियर नङा बिथांमोना 34 बोसोर नांदों हिसाबै हाब्रां सारनि खोथाखौ एक नाम्बाराव गबिन्द सारा गोसोखांनांगोन सार इरागदावनि खोथाखौ बिथाङा गोसोखांनांगोन सार फोजौखांनि खोथाखौ बिथाङा गोसोखांनांगोन सार फोजौलाङाथ' बिथांनि जुनियर आं मिथिगौ फोजौलाङा मा बेट्सनि आं बेखौबो मिथिगौ खिन्थु हाब्रां सारमोनाथ' गोबां सम मावनाय जोंनि सेनियर दिनै सार इरागदाव मोना सार गबिन्द मोनजों बेट्स मोनसे सेनियर मोनजों ट्रेनिं लायाखैब्लाबो बिथांमोना एसे 19-20 जागोन बेट्सआ थेवबो आफादाव बिथांमोना सेक्रिफाइस खालामदों दिनैहाय भुटान गभर्नमेन्टआ जेला सावरायनो होननानै लिंहरो नोंथांमोनानो बिथांमोन साथामखौ थिनहरदोंमोन आरो बुंहरदोंमोन जे इन्डिया भुटान गभर्नमेन्टजों नोंथांमोना नोंथां सावराय होननानै थिनहरदों बिसोरखौ बे हिसाबैसो बिथांमोनाबोथ' थांदों दिनै बर' गावनि जिउखौ देरसिन साना लाफानो बर' रायजो राजानि खोथाखौ सिन्था खालामनानै बिथांमोना दिनैहाय भुटान गभर्नमेन्टनि आखायाव सावरायनो थांदोंमोन सावरायनो थांनायाव बावहाय बिथांमोना लाखिजादों होनबा दिनै सोरनि थाखाय बियो जेलाव थाबाय थानो गोनां जादों दिनै बिथांमोना सोरबा गावनि बेक्ति सार्थनि थाखाय थाङाखै बिथांमोना दिनैहाय गाव हारसिंनि थाखाय थाङाखै बिथाङा साथामबो सारमोना दिनै साथामबो बिसोरो गावनि खोथाखौ सिन्था खालामनानै थाङाखै समस्त बर' रायजो राजानि खोथाखौ सिन्था खालामनानैसो दिनैहाय बिथांमोना थांदों आरो हमजाहैदों दिनैसिमबो न'खरनि मानसिफ्रा नोंथांमोननाव प्रेसार हैबावाखैदां बिथांमोननि न'खरनि बिमा बिफा बा बाय बाहागिफ्रा दे आंनि न'खरनि मानसियानो बेफोरबायदि सेक्रिफाइस खालामबायबा दिनै आं स्त्रिखौनो दङ समस्त बर' रायजो राजानि थाखाय आंनि न'खरा बलिदान होबाय होननानै बिथांमोना जेबो बुंबावाखै दिनै नोंथांमोना मा फेरेंगामोना मा बिथांमोनखौ मा गोसो बरननो बा लायनो गोसो अनलि साथामल' नङा बिसोरो साथामल' नङा गोबां मानसि गोमानानै दं जोंनि भुटानावहाय जेला अल क्लियार जायो बै समाव दावराव दावसिखौ फेरेंगा बिथाङाबो गामियाव जेला सिभिल लाइफमोन बे समाव बिथाङा मोनथिदों बबे खनाजों मा जादों जायाखै बिथाङा जायगायाव बेंटल बायदियाव थानानै बिथाङा मोनथिदों होमबा दिनै मानो बरननो गोसो गैया बिथाङा दाखालि माहायबा बहाबा बुंदों जाहैदों जे बिथांमोननि सावरायनायखौ जोङो प्रसेस खालामदों आरो प्रसेस खालामदों होननानै बुंबाल'थ' जानाय नङाना हाथे कामे थांनांगोन ना अनलि खुगाजों बुंबाथ' जानाय नङाथ' गासैखौबो थांनांगोन आखाइबो थांनांगोन खुगाबो थांनांगोन ओरैनो खुगाजोंल' बुंबा नोंसोरनि थामसा थांदों आरो थांदों बारा बोसोर गैलाथ' नोंसोरनि थामसा नोंथांमोना दि सियाराव जिरायबाय थानो मोनगोन बेबो नङाथ' दिनैहाय बिथांमोनखौ बरननांगौ बे जाखिनि नोंथांमोननि सियाराव जिरायनाय जाखिनि गाद्दियाव जिरायनाय बे गाद्दि जेसेबांसिन थाम्स दङ बेसिमावहालागै मा मावनो हायो मा मावनो हाया दिनैहाय बिथांमोन भुटानाव जेसेबां हमजाना थानाय बिसोरखौ बरनना लाबोनांगौ दायथ'आ दिनै नोंसोरनाव दंथारो मानो गुरुत्थ' लायाखै मानो गोसो होआखै जेलाव थानाय बेफोरखौबोथ' दिनै नोंथांमोना बरनथारनांगौनि दायथ'आ नोंसोरनिनो थार बेफोरो अनलि रन्जन दैमारिल' नङाथ' जेलावबो एथ'राब खयजन मानसि दङ दिनै नोंथांमोननिनो एज ग्रुपनिनो खयजन मानसि दिनैहाय जेलाव दङ लाइफ साजा होजानानै दङ नोंथाङा बेफोरखौ एसेबो बिखा खामा ना फेरेंगा गबिन्द बसुमतारी बिथांखौबो आं बुंगोन
रन्जन दैमारियाबोथ' दिनै नोंथांमोननिनो गबिन्द सारनिनो एखे बेच नोंथाङा एसेबो बिखा खामाना रन्जन दैमारिखौ जे जेलाव दोनथाबबाय थानो एसेबो गोसोआव बिखाया एसेबो माबा नाङा ना नोंनि गोसोआ एसेबो सायाना जिहेतु आं बिनि आन्दारावनो जिथु खामानि मावनो मोनदों प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सारनि आन्दारावनो आं खामानि मावनो मोनदों हिसाबै आंनि गोसोआव एसेबो देहायाव नांथाराना बेफोरबायदि नांथारि मानसिखौ मा होननानै बुंगोन अन्थाइ बिखा होननानै बुंगोन नोंथांमोनखौनो लिडारि नोंसोरनो गाद्दारि होनना बुंजागोन नोंसोरनो देनांहाय बुंजाबावगोन जे जोंनि नेक्स्ट जेनेरेसनजों नोंथांमोना बुंजागोन गबिन्द फेरेंगा बिथांमोनानो रन्जन दैमारिखौ बर'नो गोसो जायाखै होननानै नोंसोर गाद्दारि बर' हारिनि नोंथांमोना बिराद गाज्रि सोंखारि जागोन दा सोंखारि जाथों नोंथांमोना साफा साफा सेक्रिफाइस खालामग्रा लिडार होननानै बुंजाथों आं सानो खिन्थु नेक्स्ट जेनेरेसना खिन्थु नोंथांमोनखौ हले बिराद गाज्रि रोखोम बखिगोन दै बेखौबा हले गोसोआव लाखा गबिन्दल' नङा दिनैनि बे चिफ बिथाङाबो बखिजागोन मिथिबाय जाखिनि इउपिपिएल नि बिथांमोननि सोद्रोमाफोर नोंथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया आं फेरेंगा दिनै गबिन्द आरो प्रमद बिथांमोनखौ आं बुंनो गोनां बायध'ता जादों दिनै रन्जन दैमारि सारनि बेलायावबो सेम बिदिनो जानानै दङ पावाराव मोननाय लगे लगेनो बर'नो मानो गोसोआनो जेबोआनो गैया इन्टारेस्टआनो गैया थ' लोगोफोर आं खोथाखौ बारा गोबाव खालामबाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।